साहा लोंगासिनो जोंहा लोगोफोर नै सबाय फुनायाव जारं मोननो साहा होफैदों आंहा नै एसे बुजिदों खालायथा सबायखौ जे बर' फाखा माथि खालायथु साहा लोंबाय नै माखासे फुखांबाय नै फिथाइया माबायदि नै लोगोफोर नालाय हाय लोगोफोर नै जोंहा माइ लाम नागिरदों नै दिनैहाय माइ फोराननोसैलाय लोगोफोर नै माइ फोराननायनिफ्रायनो दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै आरो सनाफोर नायलांबाय थादो नै माइ लामनो नेट बदों माइ फोराननो नागिरबाय आरो सनाफोर नायलांबाय थादो नै नेट इरिखौ बनानै लाखांजोब्बाय नै लोगोफोर दिनैहाय जि सान्दुंआ मोजांथार आरो ओमफ्राय नै माइ बहनबाय Dia sanuan barang apa? Oke, ya. Mama taruh ni ya. Sih, ibu buka. Ibu ni ya. Ini mai đường nhiều lên ra phải không? Mai đường nó vậy. Tirit. Dia macam ni. Này, Sonaफोर लामखांबाय दाना नै आंना बिबोनाङा बोफ्लोबना होबाय आरो नेट बनाया जायाखै नालाय नै बिबोनाङा आलासिया नेट बोफ्लोबना होबाय दहायनो फैबानो जायोमोन माइ लामना होनो नै जों गामि नङा दे बिबोनाङा नै नोंसिनि मेदामजों लामखांबाय लोगोफोर बहनखांबाय आरो आब'जों आंजोंसो बहनदों ओमफ्राय गुमैमोनहा सोलाबाखै आरो हालेवहैदोंसो नै माइ लामखांनानै साहैनोसै गुमैमोननो दुब्लियाव सबाय फुग्राफोरनो लादु इरिबो लांजायो नै साहैनोसै सबाय फुग्राफोरनो सोनाफोर लामखांबाय नै बांद्राय बुरजा लामासै आरो 3 मनल' लामबाय आब'जों आंजोंसो हानबाय नालाय बाख्रिनिफ्राय ओमफ्राय बांद्राय बुरजा लामासै आरो दाबायदि गोजां बोथोराव सान्दुङा खम नालाय बेखिनिल' फोरानबाय थाब राननायनि एसेल' फोरानबाय दिनैहाय रनजित माइ फोरानखांबाय सनाफोर नै साहा फुदुंबाय आंहा सनाफोर नै सबाय फुग्राफोरनो साहैनो आरो फ्लाक्सआव सोना हैसै नै एसे गय फाथै लाबाय साहा फुदुंगासिनो आरो सनाफोर माइ लामखांनानै सबाय फुग्रा खामला दं आरो ओमफ्राय बिसोरनो साहा हैनोसै साहा गय फाथै हैनोसै सनाफोर नै दा टाइमा 10:30 जाबाय आरो साहैनोसै थांगौ 11थासो जाहैसिगोन खोमा एसे गोजान नालाय दुब्लिया साहा बानायगासिनो आंहा गगा मोनदों आरो गारमा एसे सागासिनो दाख्लैहाय साम' खनहैनाया एसे गगा मोनबोदों
जाबाय लोगोफोर साया हस दाउआ नेट सिङाव हाबनो नागिरबावदोंसो माइ होनना गयखौ एसे सफारि खावनानै लाबाय सनाफोर सबाय फुनायाव साहैनो नै आंहा थाबायगासिनो नै गाइखेर साहा बिस्कुट लाबाय नै दुब्लिया गोथां आराम जाजोब्बाय बेसर फोजोब्बाय नै माइ गायजायैखाय थाब बेसर फोजोब्बाय देग्लाय जोंथिंजाय लोगोफोर लाबाय दा दुब्लि मोनहैबा खिथानोसै आं लोगोफोर सबाय थिलि मोनहैबा नै फोथारा ग्रिन नुजोब्बाय आरो नै जि जादों नै बेसरफोरा सनाफोर माइ गायनो मोनाखै नालाय जोंथिंजाय सनाफोर ओमफ्राय नै बेसर गिबि फोजोब्बाय आरो नै बिबार लाहांजोब्बायानो सनाफोर मोनफैबाय आंहा नै ओरैथिंनिखौ फुखांबायानो माला ओरैजायनिखौ फुखांजोब्बाय ओमफ्राय नै मानसिफ्रा बैथिंसो फुदों खोमा थाबायगासिनो नै दुब्लि मोनफैबाय नै फुगासिनो नै अबावबा रानस्रेमलायबाय लोगोफोर सबाया जोंना थाबायगासिनो नै अबेयावबा रानस्रेमबाय नै अबावबा दासो मोनफुदों लोगोफोर आंहा थाबायगासिनो साहैनो दुब्लि बारि मोनफैबाय आरो ओमफ्राय मानसिफोरखौ लोगो मोनथ'वाखै ओइ एसे गोजानावसो फुदों ओइ खर'आवसो दंग' खर'थिंसो फुगासिनो दं आरो ओइ फारसेथिंजायनिखौ हाबाय साहा लोंगासिनो जोंहा लोगोफोर नै सबाय फुनायाव जारौमोननो साहा होफैदों आंहा नै एसे बुजिदों अ खालायथा सबायखौ जे बर' फाखा माथि खालायथु सालोंबाय नै माखासे फुखांबाय नै फिथाइया माबायदि नै लोगोफोर नालाय जाम दे नै लोगोफोर आंहा थांसै साहा होखांबाय साहा होखांबाय आङो खामलाफोरनो नै दा न'आव थांफिननोसै आरो सनाफोरनो सिबिङा दाबो मोनथ'वाखै एसे फिथाइ दं आरो सबायानो ओरैजाय दालि फोजोब्बाय आरो दालि फोबाय बै फारसेथिंनिखौथ' हाखाबाय नैबे लाइनसेखौ हाथ'वाखै आरो सुलासेखौ नै लोगोफोर एबार साहा होनानै थांनानैसो ओंखाम ओंख्रि संहैनोसै खुमब्राजों दाउ संहैनोसै आङो दाउ लकेल जा नै सनाफोर आंहा नै खुमब्राजों दाउ संबाय एबार नै न'नि दाउ आरो लकेल दाउ नै दा संगासिनो खुमब्रा दाउ सानजौफुनि संबाय आरो सनाफोर खोबनानै दोनबाय सनाफोर पटल फ्रायगासिनो खुमब्राजों दाउ ओमफ्राय नै पटल फ्राय मोननोसै आंना संगासिनो दासो नै सनाफोर जानोसै आंहा नै खुमब्रा दाउजों सानजौफुनि बोथिसे स्रायनो दिनैनि भिडिअ एसेनोसै सनाफोर बाय बाय।